Hello लोगोफोर welcome back to Asami Basumatel blog Asami Basumatel blog जों नोंथांमोन गासैखौबो बरायबाय लोगोफोर दिनैहाय जोङो मोनसे जायगायाव बेरायनो फैदों माने जोंनि खाथिनिनो दाबसे जायगायाव गासबारि होननायाव बेयावहा माने गासबारि बारना मोनो आरो बेयावहा माने ओरैबायदि समायना जायगा दङ दा जों बेयावनो फैदों ओमफ्राय जों मोनफैबायनो नै नोंथांमोना नुदों माने जि माने गलाप बारनाय मोनसे रोखोमनि हाग्रा बेयावहा बारदों बिराद गुवारै बारदों आरो बेयावनो जों दान्दिसे गोजोन बेरायनो होननानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों भिडिअआ बारा गोलाव नङा थेवब्लाबो नायलांदों आरो ओमफ्राय लोगोफोर बे जायगाया माने फेसबुक वाट्सएपफोराव माने पिंलेन होननानै बिराद भाइरेल जागासिनो दंमोन आरो मानसिफ्रा बिराद फट' लागासिनो दंमोन ओंखायनो जोंबो सानबाय मा बेयावबो खेबसे नायना फैनि बोरैहाय होननानैहा ओमफ्राय फैनानै बिराद मोजां मोनबाय मानो होनबा नायनानै बिराद मोजां बार सिउ बारो बेबो हाइवेनि खाथियाव ओमफ्राय नै हाग्रा फिसा फिसा सिनारि आरो बिराद रोखोमनि मोजां नाङो आरो दा नै बारा मानसि गैया जों माने सानजौफुआवनो फैबाय नालाय बेलासे मानसि जायो बेनिफ्राय जोङो नै लोगोफोर एसे फट' लालायबाय बे जायगायाव फट'फोरखौनो नायलांदों आरो नोंथांमोना लोगोफोर बे रोखोमनि हाग्राया माने दाबायदि समावसो रजोबो दा माने अखा बोथोर फैयोब्लानो बेयो माने गैया जालांगोन दा मानो होनब्ला बेवहाय आबाद मावगोन बेनिफ्राय दैजों लोमसावजोबगोन ओंखायनो आरो ओमफ्राय दा नै फट'खौनो नायदो आरो न'आनो फट'फोरखौ बारा मोजाङै खेबनो रोङासै रावबो गैयामोन नालाय जोंखौ खेबनो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालामलांबानो जाबाय थेंक इउ बाय बाय